Ninja scope le ayo. Wah. Hak lain sian dah. Ibu bu naik labai tanah sian le ayo ni. Wah, ninja scope kaya. Ni lah sini bang, orang sangat rumah tu. Ni macam mana nak nak sekolah situ nak apa ni? Boleh macam. Hantu kau mana macam saya mana. Hi everyone, नोंथांमोनखौ मिस्टार बड एडिशनाव बयखौबो बराय हरबाय नै जानला मोनला ब्लग भिडिअ होखावलाबायनोसैलाय नै एकदम जों रेल दुलिजों माबा रोगादो आरो रेल साइडथिं गोलावथार नै खैजनथाय मानसियाबो एसे बुरजायानो नै ओरै मानखोला ओंखारनायखाय जा गोजौ एखेबारे 2 किल'मिटार गोजाननिफ्राय लाना फैदों आरो दा ओरै जा 3 किल'मिटार गोजान दंबावोसो दा हाजो जिं जिं नारखोलांबाय थानोसै ओइ हाजोफ्रा नै बा जायगाफ्रा नायदो नै बालुफुं बालिपारा गेजेराव दं आरो जोङो Oh, आंना गेजेर लाइनावसोमोनलै खिनाय जानांगौमोनलै खिनाय जाबाय एकदम खिजिरला जोबथारगौमोनदां जों बोलो होनाया दावखोलांथारनाय ना आरो लामायाबो आयौ उफाय गैया मावनानै जानांगौ जाबाय सिगाङाव साथाम ओमफ्राय जोंनि जराव साब्रै आरो ओमफ्राय लास्टआव साथाम दङ ओइ जोंना एसे साखिबाय थायोलै गेजेर लाइना गिलिथार ओइ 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 नारै नारै मेंनायखाय नै दसे जिरायलायबाय एकदम मानखौ बोथारनाय नै एकदम बै खैजा गाहायथार आरो ओमफ्राय नै ओरैजा गोजौ जालांनाय ससे बै ससे थांबावबाथाय माने समान मोनलांसिगोनदां ओरै गिदिंलांनाय आरो एबार नै हाजोआ खाथिथाराव सफैबाय नै माबा माबि खुबैहरदों माने खाथिथार नुदों आरो ओमफ्राय एसे गोजानानो आरो नोंसोर माबा बादिलायदों ओइ लामाया खुबैहरनायनो दे आंना जरा इजिं समाल'लै अन्थाइखौनो नुहुरलाय लांला केमेरायाव ओइ हाग्राबारि गेजेराव सफैबाय जिरायदोंमोन दसे नारसिनसैलाय दे दाबाय उफाय गैया नारलांसैलाय आयौ नै बिसोर साथामा एसे दुरबल नारथारदोंलै रबिनानो 1 2 3 लागाव आरो राखेबाव बे जिङाव थादों खेला बिरखारलांबा दा मोजां ना रबिन आरो रै आगफाले Ni lah sini bang, orang sangat rumah tu. Ni macam mana nak sekolah situ nak apa ni? Boleh macam. Hantu kau mana macam saya mana. Oh, nak salah. Kali mana sekolah? Ayah dia tu nak mana. Silau tu je. So teori sini. मा मोना सोयो रानलाय राखे थालान गयो मा राखे माखौ नो Dina be yang kadung ekimal. Anu sini belah. Apa? हाजो गेजेरजों गेजेरानो हाजोनि सायावसो हाजो गेजेर ओरैबा हाजो ओमफ्राय नैबे हाजोखौ ओरै बारबाथाय फाक्का लामा दं आरो ओमफ्राय ओरैजा मांख्लायलांनाय आरो ओरै मांख्लायबाथाय 400सो गोजानबाथाय दैमा मोनहैसिगोन बे दैमायावनो दालाङावनो गाखोलायनांगौ आरो मा जालाबाय थाखोब्रा बिसोरलाय मेंला जोब्बाय रेलखौ गाखोफैखांबाय जों नै बैनो बैलाय रेला ओमफ्राय नै ओरैजा लांनानै बैयाव लामा दं बै लामाजों ओरै लांसिगोन ओमफ्राय नै हाजो फाहारफोरखौ नायो नै दाख्लै बावै जोङो सिगाङावनो अमा बेदर सावदोंमोन आरो दाख्लैयो नै जायगाया नायदो बा ओइ दैयाव थांनानै एसे मोखांफोर सुलाबायनि र' जोंना मुहुरि बाबा नै गोलोमजोब्बाय रेल दुलि नारबोनानै गस्लाखौनो सुबाय दासो मोखां सुनानै थान्दा मोनबायलै एसे फटक मोननैसो लालांसैलां सेलफिनो ओरैजा नै ओरैजा जायगाफ्रा मोजांथार ओइ गारि गंनै दंफैयो मालाय पिकनिकफोर जाफैदों खोमा बेफोरावनो फटक लालाबायनांसिगोन आं सेलफि लानानै स्टेटास दोनलाबायनोसै आं हाजो जिंना देन्जार बार खोलो खोलो नांखादोंलै नै दालां सायाव थाबायनानै रेल लामायाव थाबायनानै ला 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 बे हाग्रा गेजेरजों लामा दङ ट्रेक्टर सोलाबायनाय बेजों ओंखारहैनोसै माबायाव मेन र'डआव
गारिनि हैसै आरो गारिजों ब्लुं थांसै राङापारायाव गथ'फोर लानो मोजां जागोनलै बे लामायाव फट' मोनसेसो लानांगोन र' आङो गारिया देन्जार सिबखाव बोदों बाला ओइ होलांदों स्करपिय' बलेर' ना मा जाखो बेलाय नै बिसोर थांबा माबा मोनहैसिगोन बालुफुं नै ओरैजा बालिपारा राङापारा सहैयो बेयाव फट' मोननैसो लालाबायनोसै हा नुवाखै नै गारिफ्रा डेन्जार स्पिड फैखायो वा नै आयौ होखावबोखायो गारि खारलाबायनायफोरखौनो भिडिअ लालाबायबायलां गारिनिबाबो दाबो सफैया जोंनिया गारिया माबायाव राङापारायाव लांग्राया जोंखौ दाबो सफैया नै सानाबो मोनाथारसिगोन माथो नै जारें-रें जाबाय नै ओरैजा बर' गामि गोजा दङ आरो बैखि जिया बर'लि दै दाख्लै सिगांनि भिडिअ खिन्थाहरदोंमोन आं हाजो सायाव गाखोलायनानै दा जों एसे जायगायाव दं आरो बेलेगाव ओंखायनो भिडिअ खालामबावबाय आं बेयाव बेदर जानाय जायगायाव बैखियामोनलै गाइस लोगोफोर दहाय खिन्थाखांबायमोन नामाथाय आं रेलगानायाव खाथियावनोमोन आरो सिङाव दै सिङाव गारिफ्रा नै डेन्जार सिखावबोयोलै आयौ वा फाग्ला नायसिगोन दा बेफोरखौ नायलाबाय थानांसिगोन नै आयौ नै वा डेन्जार सिखावखायो आरो लोगोफोर बे लामाया माबा सहैयो ओरै टावां सहैयो टावां माने 300 किल'मिटारसो गोजान जायोलै गोजानथार बै बर्डआव लिरनाय थायोना बालिपारायाव लिरनाय दं 304 ना बेसेबांबा लिरनाय दं गोजानथार जागोन दाबो आसामावनो दं दंनायालाय अरुणाचल हाजो गाखोनो मोनहैनाय नंलालै गाइस जोङो बालुफुं स्टेसन मोनहैनाय नंला बे जराव खामानिया बांद्राय जाहैया बे खाथियावल' जाहैदों आरो दाख्लैफोर ओमफ्राय दा नै एसे ओरै सिगाङावसो फैफिनबावबाय जोङो जायगाफोरखौनो देखायलाबायबायलां है गाइस लोगोफोर भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबसैलै बांद्राय गोलाव बखिबाय आं नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन नोंथांमोनहा मिथिसारगौ इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो शेयार खालामदो लाइक होदो कमेन्ट खालामदो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन बाय आंनि लोगोआव नै बेकग्राउन्डआव सासे दं गल'ल' नायगोमो लागासिनो दं बियो